Hello everyone, welcome back to our channel. Nwngtang बयखौबो जोंनि चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नै दा जोङो ओपन खालामनो नागिरदों आरो ओमफ्राय दा एक्चुअली बे भिडिअआ आगोलनिनोमोन हाबा जाजेननाय टाइमावनो ओमफ्राय आंना हाबा जाजेननायनि सिगांनो सबसे फार्स्ट खामानिया बेनो जे गय खावनाय माथो होनबावनो गय जासुलि नालाय खामानियानो बेखौसो मोनगोरबाय जास्ट खेलायनोसै आङो ओरैनो दा माने मानसिफोर बुरजा आलासि फैगोन नालाय ओंखायनो गयखौथ' थाब थाब खावख'नो हायाना ओंखायनो बिदि सिंखावदों आरो आङो थाब जानायनि ओमफ्राय दा नै सिंखावनानै बिदिनो आलासिफोर फैनाय मानाय एसे साहा होनाय बेफोरबायदियाथ' जाखायो नालाय ओमफ्राय दा बेखौनो आंना हासबेन्डआ एसे मेम'रिस हिसाबै खेबनानै दोनदोंमोन आरो दा बेखौनो ज' आङो दिनै होनाय जाबाय आरो ओमफ्राय आंनि फार्स्ट बेनो ओंख्रि संजेननाय बर'नि ट्रेडिसन खिन्थु मिरामिस आरो गाज्रि दामोन अनलाजों मटरजों संदों आङो आंनि फार्स्ट ओंख्रि संनाया बेनोमोन ओमफ्राय नै दा जोङो गिफ्टखौ अपेन खालामनो नागिरबाय आरो बिराद मोजां गिफ्ट होफैदोंमोन जायनाखि रिसेपसनाव फैदोंमोन आरो जोंनियाव दा बयनिसिमबो थेंक इउ जासिहरनाय थाबाय ओमफ्राय बे गिफ्टखौहाय जोङो खुलिजोबनो हायासै ओमफ्राय माने नोंथांमोननो देखायजोबनो हाला आरो मानो होनोबा जाखिनि दं एफा एनै जों जा हायो बेखौल' खेबनानै दोननाय जादों ओमफ्राय दा रेडि जाखाबाय आं फुरा खानाय खाथरलायनानै बे समाव बिराद गरमबोमोन नालाय ओंखायनो नै दा बे दख'नाखौ सोरबा होफैदोंमोन मिथिला बहुत मोजां जि मोजां होफैदों नै बेखौबो मिक्स पाटनि होफैदों आरो दख'नाया खिन्थु बांद्राय जायाखै मोनथामल' जादों बाट स्टिल होमबाबो बिराद मोजां ओमफ्राय बेड कभाराबो ओरैबायदि बुरजा होफैदों 31 था दा थेंक इउ स' माच जाय होफैदों बेनि थाखाय ओमफ्राय दा नैबे जाहैबाय गालिनि गिफ्ट नोंनिबा बिकज आं मिथिखायो बेखौ सोर होआ बेयो जाहैबाय गालिनिफ्राय आंनो माबायाव सोनानै हरफादों मा होनोमोनलाय बेखौ बेगावहाय सोनानै हरफादों थेंक इउ गालि थिगानो आथिमंगलाव थांबा लांफानांगौनो बेखौ आच्छा एफा बुरजा बेग दं नोंना हाबा जाबा माहाजोन जायो होनबावदो हाबा जादो बयबो मास होमबालाय नों मानो जाखो सम जाबा बयबो जानांगौ जायो बेनो खोथाया बयबो जानो होननानै जाया नोंनो लाबोथारबायबा मा खालामनो नाङा होननायखौनो लाबोथारबायबा थाङा होननायखौनो नङा माथो मोजांबावसो निजा थान्दानो माथो गालिया गाव होनाय गिफ्टखौ आंनो माबायाव सोनानै हरफादों मा जोथोबाव माबायाव नैबेयावहाय ओमफ्रायहाय आङो मैया ना दाखालि बुंदोंमोन ना थाफादों माने आंखौ लानानै बायखानायमोन नालाय आं सिनायदों आरो मोजांखा दैखराव बिदि दै लायनांगोन दे खारेन्टिया जाबाय औ बयबो दोनजागोन बै रुमाव कारेन्ट गैया साइज नामा जोंनि रुमाव दोनसै बख'खानोसै बेखौ ना दानो बख'थ'आ बख'दो बख'नोसै बिदिनो दोनगोन आरो ना जिखुनु सिनायनायनि मा खुरिया मोजां मोना आंसो थिखोलाजोबदों माखौबा दाख्लै हारसिङै बेसाराबो दोननाया बेखौ जाबाय बायदों मेंजोबदों नै मोजां बे ब्रेनाबो बेखौ हरगोन नामा स्टेन्डसो मोजां जरायजोबनांगोन नै दोनफिनदो गावनि जायगायाव दोनफिनदो साइजखा बोरैबा आलदा साइजखा नामा बे फ्रेम जागोन फ्रेम
Yes. Pokemon. Pokemon cũng nước video. Kasih mato. दा जोंनि गिफ्ट मोननायफ्रा बिसोरनोसै ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आरो बयनिसिमबो थेंक इउ स' माच एबा मोजां गिफ्ट होफैनायनि थाखाय ओमफ्राय बेखौबो सोर होफैदों बिनिसिम थेंक इउ मानो होनबा जों मिन्थिया आरो सोर होफैदों दा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लाभ इउ अल गुड नाइट